दा? नुबाय आदै नुबाय। आंखौ नुबाय? औ। ए हामथारबायलै। नोंना मोनसेल' नुखायामोन ना? मोनसेल' नुवामोन ओरै आथिंनाल'। ओमफ्राय दा मोननैबो जाबाय? मोननैबो साबसिन नुबाय। हाबाब हामथारबायलै हामथारबाय। जिउ गोदान मोननाय बायदि मोनबाय आं। जिउ गोदान बायदि मोनथारबाय हाबाब दे। सुबुं माहारिनि गेजेराव सुबुंथियाबो बयनिख्रुइबो गोनां। मोजां जाना जायाखै? खुलुमबाय दे। बरियासैना? नंगौ, निदान खैफोदनि समाव मदद होलायनायानो सुबुंनि सुबुंथि। मोनसे बावहाय जों बानायखादोंमोन दा? औ सिगाङाव। आरो मोनसे बानायबावबाय दा? औ। मोजां नुबाय दा? मोजां नुबाय। क्लियार? बरिया। मारै? बेबादिनो सुबुंथिनि गोनांथार बिफाव लानानै मदद होगासिनो डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बुंहराखै जों सोंहरगोन दे बिदिबा। सानफ्राव दा खुथार दे। सानाव दा खुथार। दे। बे फिसाला गिदिर ना उन्दै? दुइसिन। मा मावो? खोमसि मुलुगनिफ्राय माखासे सुबुंफोरखौ सोराङाव लाबोदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। साबसिन नुबाय। हाबाब हामथारबायलै हामथारबाय। जिउ गोदान मोननाय बायदि मोनबाय आं। जिउ गोदान बायदि मोनथारबाय हाबाब दे बुंहरथारदोल' जोंखौ दे। इउपिपिएल लाइमोन हान्जानि गाहाय नेतानि डक्टर सांग्रां ब्रह्मआ आथिखालाव राजखान्थि बिथिङाव मुखुब जानायनि गेजेरावबो सुबुंफोरनि बेमार आजार जानायखौ बेसेन नाङाजासे फाहामथाय होगासिनो। मिन्थिनाय बादिब्ला 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव दासिम 50निबो बांसिन सुबुंफोरनि गाज्रि मेगनखौ फाहामथाय होबाय। डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि अनफावरि गोसोजों बेसेन नाङाजासेनो सुबुंफोरखौ मेगन फाहामथाय होनो होननानै बयनिबो गोरबो गोसोआव जायगा मोनदों। थारैनो खोमसि मुलुगनिफ्राय सोरां मोननाय सुबुंफोरा डक्टर सांग्रां ब्रह्मखौ गोसोनि खुसिजों साबायखर बावदों। फारसेथिं गोरिब दुखुथिया नखरनि सुबुंफोरखौ मेगन फाहामथाय होनायाव मदद होनो मोननायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। मेगना नुबाय दा? नुबाय आदै नुबाय। आंखौ नुबाय? औ। ए हामथारबायलै। नोंना मोनसेल' नुखायामोन ना? मोनसेल' नुवामोन ओरै आथिंनाल'। ओमफ्राय दा मोननैबो जाबाय? मोननैबो साबसिन नुबाय। हाबाब हामथारबायलै हामथारबाय। जिउ गोदान मोननाय बायदि मोनबाय आं। जिउ गोदान बायदि मोनथारबाय हाबाब दे बुंहरथारदोल' जोंखौ दे। जेरावबो सोरखिलांनो हाथों दे। दा मोजांल' एसे थादो दे। न'आ बेनो दा? बेनो ओरैनो माबासो। सोर सोर दं न'खरावलाय? न'खराव फिसाला साथाम दं। डक्टरा सानसे गाननो होदों बे गग्लसखौ? बुंहराखै जों सोंहरगोन दे बिदिबा। सानफ्राव दा खुथार दे। सानाव दा खुथार। दे। बे फिसाला गिदिर ना उन्दै? दुइसिन। मा मावो? फरायगासिनो सार। फरायगासिनो दं। मायाव? बिए फाइभ सेमिस्टार। बिए? बबेहाय फरायो? बेंथलाव ना? दे। जों गोबाव खालामला जास्ट खबर लानानैल' फैदों जों मादै दे। उनावहाय खबर लाफैबावनोसै। ओमफ्राय बेखौथ' आरो चेकआपआव लांगोन ना लाङा? चेकआपआव जों डाक्टारनाव सोंहरनि। नांगौ होननानै बुङोबा जों लांगोन, नाङा होनाबा थाथ'गोन। खिन्थु मुलिखिनिखौ जाबाय था। मुलियाथ' हरनाया सानबानि हरदोंमोन जाजोब्बाय। सानबानिल' हरखादोंमोन दा? द्रप हरदों नामा? हराखै? द्रपआ दङ? सानसे होनो होदों? द्रपखौथ' होबाय थानो होदों जोबजासे बे मेगन अपारेसन जानायाव। मंगलबारसिम आरबार। ओमफ्राय आरो बेनिफ्राय सयबार सप्ताह। बाहाय लिरना हरनाय दंखायो सार। ओमफ्राय आरो बेनिफ्राय खनब्रै बिनि उनाव सप्तासे। ओमफ्राय उनाव जोबथानायाव खननै। जाबाय दे। मोजां बे नियमखौ फालिथ'। मुलिफोर जोबखांबायदोबा जों खोन्थाहर, जों लाबोना होफैगोन दे। औ दे थाथ'दो। जेबो जाथ'खायाखै। एकदम उल्था फाल्थाखौ दाजाथार। दे थादो दे। दे खुलुमबावबाय। दे थाथ' दे। आंनि बोराइया जेखौ जानो लोंनो होदों बेखौ नुखालामोन आरो नुनायालाय। ओमफ्राय गावनि खाथियाव होबाबो गाव ओरैनो दांलाबायनानै खोख्लैयोमोन आरो। जेखौखि होआ बे खोन्थानांगौसो।
ओमफ्राय दा बे सारा खबर मोननायखाय जोङो सारजों लांजानानै दा नुबाय आरो सेमोनबो थांबाय देग्लायबो थांबाय। आंना सिगाङाव मेगना नुवामोन जोथोरलि मा होफैदों बेखौ आं नुखामोन सिगाङाव बेबायदिमोन आंनि अबस्थाया। दा बे सांग्रां सारनि अननायाव फारसेखौ नायजाहैनो मोनबाय ओमफ्राय बेनिफ्राय मोजां जाबोबाय आरो दा नै फिट आरो मोनसे नायजाहैनो मोनबावबाय दा मोजां जाबाय आरो आंनि मेगना। मोजां जाना जायाखै? खुलुमबाय दे। बरियासै ना? दे खुलुमबाय। दा मोननैबो जाबाय ना? आवगाय मोनसेया दा मोननै जाबाय नङा होमबा? प्रब्लेम गैला। माबाया बसा साराव दाखुथार दाबो दाखुआ बिसोर नै लाइट साइड होदोंना औ दाबो ना गोरलै जानानै थायोना बै माबाया अपारेसन खालामजेननाया दाथ' क्लियार जाबाय नङा होमबा? मोनसेयाथ' क्लियार जाखाबायमोन फार्स्ट लांनायाव दा सेकेन्ड लांनायाव बेबो क्लियार जाबाय नङा होमबा? चेकआपखौ जों डक्टरनाव खनसे सोंहरनि हा डक्टरा जुदि नांगौ होननानै बुङोबा जों लांगोन दा नांला होनना बुङोबा जेबो उसुबिदा गैयाबा नांथ'ला नङा होमबा? मुलिखिनिखौ जा हरदों नियम मथे माबा खालामबाय थाबानो जाबाय। दे मालाबा फैबावगोन दे फै दे बयबो थादो दे उनाव फैबावगोन सिन्था खालामनाङा माबाफोर उसुबिदा जायोबा खोन्थाहर जोंनो दे दा खेवजोबनो हाबाय? औ दाख्लै खेवदो सार जेबो जायाखै। नोंना थारमाने ससमाबो गाननांला? गानो आं दा दोनथ'दों आरो सार। दोनथ'दों नों मोजां जाबाय नङा होमबा? औ मोजां जाबाय सार। सानदुंआव हाबाब खायसे नुखाथारलामोन नालाय सार। दा बे नुखाथारिया नुबाय नङा होमबा? नुबाय सार नोंनि अननायाव नुबाय सार। मोजां जाबाय दे बरिया गोजोननाय मोनबायलै। साहा लोंला हास्लाबला ओरै न'आवबो आलासि फैनानै दंफैयो। साहा नङा मालाबा ओंखामसो जालाङो। सारा फैबासो फैगोनब्रा मानो फैया जानो बेदरजों ओंखाम जानानै थांगोन बारा गोबाव खालामला। थाथ' दे एकदम सिनायथारबाय मिथिबाय आं दा एसे गोरा जाबाय दे गोरा जाथारथोंसै दे दे